Lesson. गिबियावनो आङो बाख्नायग्रोनो सानदों दिनै एसे मोजां फेलिसिटेसन प्रग्रामखौ खालामबाय जोंनि सर्वजनिन क्लाबनिफ्राय जारागुरि गोगोम गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला जोंखौहाय जोंनि ओनसोलाव गिबि खेब आङो फार्स्ट PH.D एवार्डखौ मोन्दों बिराद गोजोननाय मोन्दों गोसो सिंनिफ्राय फ्रम द बटम अफ माइ हार्ट आइ वुड लाइक टु थेंक एभरिवान आङो एन्थ्रपलजि डिपार्टमेन्ट आंनि टपिकआ जाहैबाय फिजिकेल ग्रथ एन्ड निउट्रिसनेल स्टेटास in relation to dietary habits and socio-economic factors among Bodo children of Kokrazar district, Assam. आरो आंनि प्रोफेसरनि नामा आंनि गाइडनि नामा डक्टर J.W. दुखार बेबो नेहु शिलं एस'सिएट प्रफेसर आङो आंनि स्कुलिंखौ जोंनि जारागुरियाव थानाय मोनसे प्राइभेट स्कुल दङ जितनाल नार्जारि मेमरियेल एमालगामेटेड इंलिश मिडियाम स्कुल आरो आङो क्लास 11 निफ्राय लानानै गासैखौबो आङो मेघालया शिलंआवनो खालामदों क्लास 11, 12 साइन्स आङो UCC इउनियन ख्रिस्टियान कलेज बारापानि आरो BSc खौ आङो जुल'जि अनार्स लानानै इउनियन ख्रिस्टियान कलेज बारापानियावनो खालामदों आरो मास्टार्स डिग्रिखौ आङो 2013 निफ्राय 15 आव आङो ग्रेजुवेट खालामनो हादों मास्टार्स डिग्रि नेहु शिलंनिफ्राय एन्थ्रपलजि फिजिकेल एन्थ्रपलजि आङो फार्स्टनिफ्रायनो आंनि पेरेन्टसफ्रा गोबां थुलुंगा होदों जोङो बिराद खस्थ' खालामनानै बिमा बिफाया आबाद मावनानै एबा जोंखौहाय खस्थ'यैब्लाबो जोंनिफ्राय बांसिन गावसोरसो खस्थ' खालामदों जानाय लोंनाय थिग गैया उन्दुनाय थानाय थिग गैया बिसोरनिफ्राय थुलुंगा मोन्दों आरो आङो सासे मानसिनि नामफोरखौ लाबावगोन जोंनि जितनाल नार्जारि स्कुल जे आङो स्कुलिं खालामदों बिनि प्रिन्सिपाल सार प्रबिन कुमार इसवारि सारखौ आङो थांखिया आंना दङ दा टिचिं लाइनावनो थांनायखाय आङो एसिस्टेन्ट प्रफेसर एबा आं टिचिं लाइनावनो थांगोन ओमफ्राय बिदिनो बाखि जे APSC आङो प्रिपारेसन खालामदों बेखौबो आङो होनो नाजाबाय थागोन अफकर्स आङो बे ओनसोलनि गिबि PH.D मोननाय आङो खावलायनो सानदों बेखौनो जोङो नांथाबबाय थानांगोन जोंनि फरायनायाव जोंनि जोहोलाव सिख्लाफोरा गोबांथार बेबायदिनो पेरेन्टसफोरनि बुंनायखौहाय माब्लाबा लानो नागिरा गोबांथार बेबायदिनो दुस्थ' जालांनो हमबाय बांसिनै बयसफोरखौ आङो बुंनो सानो जोहोलावफोरखौ दा जोङो पेरेन्टसफोरनि खोथाखौ लानांगौ बिमा बिफाफोरनि बुंनाय बायदि जोङो थांनांगौ आरो गावनि थांखिखौ नोङो जेब्लायबो नोङो होसोबाय था नोङो मोनसे गल खालाम नोङो गावनि फेथ लाखि नोङो फोथायनायखौ दोन आरो इसोरखौ नोङो जेब्लायबो सिगाङाव दोननानै प्रेयाराव थाबाय था अब्लानो नोङो सानसे साक्सेसखौ मोनगोन आंनि मुङा भिक्ट'रिया बसुमातारी जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आं बेखौनो थेंक इउ होननानै बुंनो सानो जे UPPL दोलोनिफ्राय दिनै आंखौ बरायनानै लाबाय आरो एबसुनिफ्रायबो दिनै आंखौ बरायनानै लाबाय बिनि थाखाय हाजासे हामबाय होननायखौ आं दोनो आरो आंनि बिगेस्ट इन्सपिरेसनानो जाहैबाय आंनि पेरेन्टस बिसोरो आंखौ अलवेज थुलुंगा होदों आरो आंखौ जेब्लायबो मटिभेट होदों जेब्ला आं उइक फिल खालामदों अब्ला बिसोरो आंखौ गोख्रोङैनो आंखौ मटिभेट खालामदों आरो बेजों लोगोसे आंनि एभिएसननि स्टाडिखौ इयान इन्सटिटिउटनिफ्राय खालामदों आरो बे इयान इन्सटिटिउटनि फेकाल्टिसफोर जाय रमै मेम ओमफ्राय मल्लिका मेम बिसोरो आंखौहाय गोबांथार इन्सपिरेसनेल एग्जाम्पलफोरखौ होनानै आंखौ मटिभेट खालामदों आरो बे 100% रं होननानै आं सानो मानो होनोबा जे बर' मिडियामाव फरायनाय मानसिफोरा जे इमान प्रब्लेम जायो बे नङा मानो होनबा वार्क हार्ड खालामोबा गासैबो पसिबल जायो आंनि बायदिब्ला आङो एमिरेट्स एयारलाइननिनो टिम मेम्बारावहाय आं दुबाइयाव थांगोन आरो आं बेखौनो खावलायो जे बर' मिडियामनिफ्राय थाङोब्ला जे जाय स्टाडिसफोरखौ बिसोरो होगोन जे ट्रेनिंसफोरखौ होगोन बेफोरखौ गोसो होनानै फकास खालामनानै स्टाडिफोरखौ खालामबानो ड्रिम्सफोरा ट्रु जागोन होननानै आं फोथायदों आरो आं बेखौनो बिसोरनि थाखाय मेसेजफोरखौ होनो सानो आरो आं जेब्ला फरायदोंमोन अब्ला आंखौ बांसिनै आंनि फादारा आंखौ बांसिनै थुलुंगा होदोंमोन आरो आंनि सिस्टार आंनि एल्डार सिस्टार आरो आंनि बिमा बिसोर आंखौ जेब्लायबो थुलुंगा होदों मानो होनब्ला जे समाव आं रिजेक्सनफोरखौ मोनदोंमोन अब्ला आं उइक फिलफोरखौ खालामदोंमोन आङो हानाय नंला बायदि सानदोंमोन अब्ला आंनि पेरेन्टसफ्रा आंखौ मटिभेट खालामदों आरो नों हागोन मावनो होननानै बिसोरो आंखौ बुंदों बेखायनो आङो आंनि माबाफोरखौहाय आं जेब्लाबो जेननायफोरखौ लायाखै आरो आं वार्क हार्ड खालामबाय थादों आरो आङो थांनाय मार्च मान्थआवहाय आङो माबाखौ एमिरेट्स एयारलाइनाव सिलेक्सनफोरखौ मोननो हादों आरो जयनिं आंनि जुलाइआवहाय